खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय। नोंथांमोना आंनि बे बड' इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनांगौ, साबस्क्राइब खालामना होदो। फुंनि समाव खौरां मोनबाय थानो गोदो गोदाय आंनि गाय रादाबखौ खोनासंलांदों। उदालगुरि जिल्लानि मुंफोर खेबसेयैनो मोन 300,000 एबा सा 600 हौवा हिनजाव गोथार जुलिया गाजा गोमजायै खुंफुंजादों। थांनाय दिसेम्बर 3 थारिखआव रबिबार मोनाबिलि समाव बर' सेंग्राया खख्खल औवारिया गोमानानै दं। बहाबा नुयोब्ला 8133019250 जानबुं अनजिमायाव मिथिहरनो हागोन। उदालगुरिनि मानसिया बंस'नि हान्जा सुरनायनि उनाव हरनि समाव बंस'नि दैदेनगिरिया माबोरै बुजाखो, सोर बुखो, मानो बुजाखो, बेनि सायाव बंस'आ मा राहा लागोन, बेनिफ्राय न'आव फैबाय थानायनि समाव बिमल बसुमतारीखौ गाग्लोबदों हरनि 11:30 रिंगायाव। मा दायनि थाखाय बिदि खालामखो, सोर खालामखो बेखौ मिथिनो मोनाखै। साहा बिलाइनि मेसिनाव आथिं हाब्लानानै आथिं जस'नाय समेल केटारिखौ बरपेटा मेडिकेल सिम फाहामथाय होनो लांदोंमोन। समेल केटारिखौ साहा बागाननि साहेबा बरायदों। बाक्सानि सनितपुर मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ आबादारिफोरनो पनिर खौवा बानायग्रा मेसिन आरो गांसो हाग्रा काटार मेसिन राननानै होगोन। मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ 2023 मायथाइनि 10थि थाखोनि आनजाद एबा मेट्रिक आनजादखौ खुंफुंनो थाखाय सेबाया अक्ट'खौ फोसावना होबाय। मार्चनि 3आव जागोन होननानै सेबाया फोसावना होदों। भिडिअखौ नायनानै मोजां नांदोंबा साबस्क्राइब खालामना होलांदों, लोगोसे लाइक खालामना होलांदों। जय बर' हारिनि जय। गोजोन्थों। एसेनोसै।